जाथारगोन ना नोंना लरग'गौ लामा खान्दायजों सोबजानाय बायदि रलि रु डिस्टार्ब खालामनाङाब्रा फाल्थु नङा दै गेजेराव बुंथेना जेबो हाय फ्रेंड्स वेलकाम टू चैनल माय ओइ साला मा जायाब्रा जोंबायसोलां हाथारगोन नालाय नोङो उदायगोन जानो ओइ गुसिंग्रा बारा जावनाब्रा नोङो हा गोदान समावलाय बिदिनो जाखायोना हाय फ्रेंड्स टू माय चैनल वेलकम ओइ साला उल्टा जालायबाय ओइ मा जायाब्रा टू माय चैनल वेलकम आवसो नामा उल्टा जाखाथारानो मानसिखौनो उदायखाया जेरावबो ओइ गुसिंग्रा बिगुर साला नोंखौ दा जोसिगोन दे आङो बिराद सहस मोनदों नामा नोङो केमेरानि सिगाङाव बाथ्रा बुंनायखौ सहस नङालै भाइ नोंसोर बादियाथ' आइनायाव गावनि महरखौ नायनानै लाजिगासो केमेरानि सिगाङाव गसंफैब्लानो बाथ्रायानो गोमाजोबगोन साइलेन्टनि जायगायाव सुइसअफसो जाना थागोन गमदं दे होखावलायदो गेबार जागोन खोमा दे होख्लायदो सिरि थादै गेजेराव जेबो बुंथिखानाङा जोगोन आं खिन्थु हाय फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल बड'लेण्ड एंटरटेनमेंट नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों खिथौ सुवालासिनो माबोरै खिनो सरि दै गैयालासिनो माबोरै खिथौ सुनो थ' नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबोर इन्टारेस्टिं तामान मोजां खिन्थु तामाम सलिड ओइ चेनेल साबस्क्राइब खालामनांगौ दे साबस्क्राइब खालामना हो मजा ओमफ्राय मा होनो मा होनोमोनलाय नोंनाव ओइ साला बावलायबायलै जारलासोलै सयथिबो बे फाग्ला बिदि जायो सोर नायगोनलै बेबायदि भिडिअखौलाय बेनोथ' वानबो भिउ फैनाय नङा खोमा ओइ गुसिंग्रा नोंखौ खिन्थु आं जोंबाय दे नों आंखौ जावबाय थादोंना थाव सोबाना दानो सांग्रे मोदा मोनहोलायगोन आं सांग्रेमा फिसा फिसा नुहोलायनाय नों हागोन नामा फैलाय बुंफैलाय नायनि आङो बिनि अभार टेलेन्ट बे आंलाय गैखाया दा बेफोरावलाय नोंलाय बहाथो होनो बेफोरखौलाय मालायनि सा लोंनो जानो बाइक साखावनोसो रोंगौ मायबा स्किल दंबासो मा आइडिया दं मा नलेज दं पकेटावथ' थाइसेबो थाखायानो पकेट दांग्रोमबाबो दानो बिरि खान्दा सादा थफ्लासो मोनलाबायगोन मालायनि सायावल' साला पेरासाइट बुङो जाम्बा बिदिखौ पेरासाइट औलै बे गुसिंग्राया बिदिनो मार सालाया गावनि पकेटखौ मालाबाबो दांफेरखाया आंनाव फैसा गैथ'वालै मालाबा जाहोलायगोन दे आं बिदिल' होना थायो बे हटेलफ्राव मालाबा ज' थांबाबो जाखांना जेब्ला फैसा होनो गोनां जायो होमब्लासो आखाइ सुफ्लायगोन बबावबा हारसिं थांफ्लागोन ओमफ्राय जोंहासो रग' होनांबायब्रा उनावसो नोंसोर होबाय आं होगौमोन ना जाब्लासिगोन जे सैथानखा ओइ लरग' बारा जावनाब्रा नोंबो नों बादि नङा आङो मिथिबाय हिनजाव मुवा लेडिस साला जेरावबो सिख्लाफोरजोंल' थांलब हिनजावनि लब गाव सानै साथाम लासे लाना आग्लायनायफोरखौबोथ' जोंनो होखायानो नोंसोर बादिनि थाखायनो जों सिंगोलफ्रा आन्दायनो गोनां जायोलै है नोंसोरखौलाय सोर लानोब्रा साइस गैया बाइस गैया सिख्लाफोरजों माबायदि रायज्लायनांगौ माबायदि इमप्रेस खालामनांगौ बेखौ मिथियाबा जायो नोंथ' आरो हायथाथा दुमब्रांब्रां खुमब्रा फिथाइ थांमाथां मोनगोन नोङो बिदिबा नोंल' खोब साइस दंलै गावहालाय मेगनल' लादाय खर'ल' लावदुम बोरैबा नायबा खर'थिं फिसा आथिंथिं फिसा गेजेरावल' दुमब्रांब्रां पटल बादिसो नुयो पटल ओइ पटल आइ नोंसिना बाराद्राय जाबायलै जाबाय बादो सेर थादो बादो मा जादों हो मानि दावराव आइ जों मा होनो कलेजाव क्लास गैयैखाय बिराद मोजां मोनदोंना नोंसोरो बाहेराव थाबाबो लोंनाय जानायनि दावराव न' थाबाबो गेम गेले दावराव माबा मोनसे मावनांगौ बेखौ सिन्थायानो गैया मालायफोरबायदि गथ'बा टिउसनफोर लागौमोन बबावबा दाउ फार्मफोर खुलिगौमोन बिदिनो थाबाय थागोन नोंसोरो आरो नोंसोर सानैया मा मोनफैबाय थायो बेयावलाय फरायगोन ना फराया नोंसोर न'आवलाय फाल्थु नङा नोंसोरखौ नायगासिनोसो दं आङो
नङा माने मादै जोङो बै स्कलारशिपनि फैसा हाबसिगोन नालाय बेखायनो बबाव पार्टि जानाय हामगोन बेखौसो रायलायनो फैदोंमोन मा पार्टि मा मा बुंनानै लाफ्लाङो बे सुवादा नोंसोर बिराद फाल्तु जादों र' बारा फाल्तु नङा नोंसोरखौ मालाबा मोजाङैनो जांगोन आङो देग्लायथ' रिजाल्टआ गाज्रियानो जाबाय बेग थाजोब्बाय फैबाय थानाङा दै जाहानाव फैबाय थानाङा आं बारा बेखार मानसिखौ नायनो सुखुथारा गाद्रालै माथो नोंसा आया गाद्रा डेन्जारसोलै जों आया जानला मेनला सोङालासे जेरावबो थांनो मोनखाया गाद्रासो गाद्रा बेखायनोथ' जाम्बा आरो बाहेरनि खोथा जेबो मिथिया दैखर सिंनि एम्बुसो नों आंखौ जावबावबायसो होद होगोन लामालै जानो जाया आंनि नङा रुजे आंनि नङा सिरि सिरि फैनाय सायनानि बैमान बे कर'नानिसो बैमान बे कर'नानिसो खियालाय मा दाबो गनो रोंलाब्रा मा एसे गोरा जाखोब्रा खियालाय दिनैलाय मा जादोंमोनलै आंलाय दा गनफोर मोननायबा एरख' हरलाबायनो हागौमोन आयौ मेंलायबाय गबाय र' दासो थरसे दासो आराम मोनलायबाय मेथाइ दामना खिदाव अयभाससो जालायलांबाय मेथाइ दामना खियाबा खियानो ओंखारै जालायलांबाय रखरा गोदान नाम्बार हेलौ कन्डे हेलौ सार कंग्रेचुलेसन सार सार होनलायदों माथो सिख्लासो माने कंग्रेचुलेसन ब्रादार जोङो एयारटेल एसेन्सनिफ्राय हरदों नोंथाङा सामथाइ बसुमतारी नङा होमबा नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां नोंथांनि मबाइल नाम्बाराव 1 क'रनि लाखि फैसा नांबाय नोंथांनो जों फैसाखौ अफिसनिफ्राय साननैसोनि गेजेरावनो हरनाय जागोन अ माय गड नंगौ नङा नंगौ सार नोंथांनि थाखाय डाबल इन्टारेस्ट बाव नोंथांनाव जुदि हा दङब्ला जों नोंथांनि हायाव एयारटेलनि टावार गायसनहैगौमोन नोंथाङा बेयावनो जबबो मावनो हागोन टावार हायालाय दं दंनायालाय ओमफ्राय दा आं मा खालामनांगोन होनबा नोंथाङा जोंनि अफिसनि माखासे खामानिनि थाखाय आरो सेक्रेटारिनि थाखाय जोंनो 20,000 सोना हरग्रोनांगोन अके 20,000 ना है जागोनलै मेडाम एकाउन्ट नाम्बारखौल' हरना दोन खावनानैबाबो हरगोन आं सरि सोरनिफ्रायबा लानाबाबो हरगोन आं 1 क'ररनि बिगोमा जासिगोन आङो वाव पैसा खाफालजोंबायलै आंना खाफालजोंबाय नंमारगौथ' खाफाल थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाया दासो येस फार्स्टिं जबबो मोनबावसिगोन माखौ लानो माखौ दोननो माखौ खोआखै जाफैलै आङो आयै न'आव दंना गैयाब्रा मानसिफ्रालाय माथो जालायखो मा जानो जाजोबसिगोन गासिबो दे नाम्बार ओंखामा थाब सं डिलाराव थांनो नागिरदों डिलाराव गारलायनोसै आं मा गारि औलै गारि लानोसै आङो ओमफ्राय मिस्ट्रिफोरखौबो लिंना दोन दे मिस्ट्रिफोर न' लुनोसै आङो 2 ताला बिल्डिं नोंसोर गाहायाव था आं गोजौआव थागोन बिहामजोबो लाबखानोसै आरो मा दे खर'फोरासो गाज्रि जाबाय नामाहाय बे गथ'आलाय मोजांसो होनबावदोंलै नायबाय था आं साननैसोनि गेजेरावनो मा जानो थांगासिनो नों साज्लाया दे माबार ओंखामा थाब संदो मिथिलाहाय आं बे गथ'जों मा जाबावगोन आवसावथार ओइ गथ' बुं जोंखौ मानो लेंहरामोन आदै मादै रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेयाव लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोननि आंखालखौ सुफुंनाय दिनैनिफ्राय नोंथांमोना मा नांगौ आंनो बुंना ला गासिबो आंनो बुंना ला
गासिबो सर्ट जाजोबगोन आया माथो आयरन मेनसोलाय हाब आसोल बड'लेण्डआव फैदो नोंबो माब्रैलाय खबरा आसोला दिनैनिफ्राय बे गामिनि बसआ आंसो जासिगोन आंसो बस बे ओनसोलनि खाथि खाला लामाफ्रा गासिबो पाक्का जाजोबगोन पाक्कानि माने टाइल्सनि जाजोबगोन टाइल्सनि सनानि लामा रुफानि लामा सिलभारनि लामा गासिबो जाजोबगोन सोरबा दांगुआ बालन्दा हिनजाव मोननिफ्राबाबो गासिबो हिनजाव मोनजोबगोन एनि प्रब्लेम गासिबो खतम जों ओरैनोसो फैगारबाय बे गथ'आ खर' गाज्रि जानायसो ओइ पेटला मा बिरं बखिगासिनो पेटलाट्ला नों दानो उदैयाव जोंना बिबु ओंखारहोलायगोन मा जेबो नाङा नामा नोंनो अनबा अनजाया सालाफ्रा ओइ आयरन मेन बड'लेण्डआव मानि लेबेल लेखा फैदो ये आपुनका एलेका है आपुनका I will kill him नाङाहाय फाग्ला सानाय बे गथ'आ बे साला खि जानाय हिनजावफ्रा थगायबाय आंखौ 1 crore फैसा हरगोन होननानै जब होगोन होननानै थगायबाय साला खि जानाय हिनजावफ्रा दिनै फैगोन गाबोन फैगोन होननानै सप्ता खेबसे बारलांबाय फैसाखौ लांनानै नों गरं बेलाबो जमबाय थागोन आं फन हरफिनबाबो फनानो नांला फाइनान्सआव गारि लाबोनायनि फैसाखौ सोर हरबाय थागोन दा आरो मिस्ट्रिफोरबोथ' लेंहरखाबायमोन जारलालै लासिं सिंआ ओइ सिख्ला नोंनो मोन नामालै आंनिफ्राय 20,000 फैसा लांनाया टावार गायसनगोन होननानै मा आंलाय नोंनिफ्राय माला फैसा लांखो जानला मेला बुंखाना दे सोरलाय फैसा लांना दा सिनायला नोंनोखा बिथिंनो फैखागोन होनदोंमोन जानला मेला आंखौ सिखाव हमदों नोङो आइदै बाला कररपतिनि सिमां नुनाया लामा दथामानि सोबा जानायसो जालाय लांबाय नोंबो फाब नांगो थाङो साला दांगुआ बालन्दा बुवाफोरखौसो मोननो थां नोंबो